जमब्र सावरि जानो लिंहरनानै आंखौ खोथियासो रोगा होबाय थादों। मा जों सानैल'हाय, माखासेयालाय बोरो हाफांमोना? आइ दुमफाव, नों थानानैलाय मालायखौलाय मानो नांबावगौब्रा? नों हारसिंनो गायनो हाखाजोबो माथो ना सोमस्रे? होमबालाय थांफिननोसै आं। आहाय बमब्र, आंखौ एदावनोसो लिंहरदों नामा माइ गायनो लिंहरनाया? बैसागु बोथोरावल' एदावलायो नामा ब्रा? गायनाय फुनाय बोथोरफोरावबो एदावनांगौब्रा, एसे खामानिफोरा, एसे खामानि मावनायफोराव गोसो होनायनि। दोन, जोंफोरा गायनाय बोथोराव गायनो रोंखायो, रंजानाय बोथोराव रंजाखायो। ए, अब्लालाय नोंसोर सानैया नैबे दब्लाय मोनसेखौ गायनानै फैदो, ओमफ्राय आं नैबे खोथियाखौ बैथिंजाय रानना हैनोसै। ए, खेबसे हाफांमोनखौबो खबर ला। दे दे दे, हाफांमोनखौ बै मोनसे दुब्लिथिं लाना थांखानोसै आं। दे, नोंसोर सानैया बे दब्लायसेखौ गायनानै फैग्रोदो। है, बानाय मोनबायहाय बे मोनसे स्टाइलावनो पज होनानै सेल्फि लाबाय थानो। औहाय लोगो, आंबो बानाय मोनबाय, बेनिखायनो दिनै दुब्लियाव थांनानैनो फट' साफायनोसै नामा? हाय, आं दुब्लियाव थांनो बायोहाय, हाब्रु हाला, खानस्रि खुनस्रि, मा मा लेथ्रा लेथ्रा बुस्थु थायो। आं बायोहाय दुब्लियाव थांनो। आंबो बिराद बायो दुब्लियाव थांनो, थेवबो उफाय गैया, थांनांगोन फटक साफायनो आन्थाखौलाय। थौना, दुब्लियाव थांनानै फटक साफाय जाहैनोसै माइ गायफ्लानाय बायदि। थौना थौ। बिदिबालाय दख'नाया लाफा, ओमफ्राय दुब्लि बारियाव थांनानै दख'नाखौ गानहोनानै साफायगोन। बेस्ट आइडिया। थौ होमबालाय। आयौ, बोरै हाबगोनहाय बे दुब्लियाव इमान हाब्रु बारियाव? आं मोनथ' बेखौ सानदोंहाय लोगो, बोरै हाबगोन बे दुब्लि बारियाव? थौ, फटक साफायथारनांगौ जोंहा, उफाय गैया लोगो, थौ हाब्रु बारिबाबो। दे, रेडि ना? औ दे, साफायदो। जाबाय दे। आयु, खेबसेल'थार नामा? दे साफायबाव। ओइ, आंहा ना बोनहैनांगौ, आं मिथियालै। ए बाबु, मेथाइ जाहोगोन। आदसा, होमबालाय दे। ओइ, जाबाय खोमालै। लाबो नायनि माब्रै जादों। आयु, साफायनोनो रोंथाराखै गथ'आ, मोजां साफायफिन। ओइ, बासिबाय थायोलै। दे, मोजां मोजां पस्ट दाना हो। औहाय, मोजां मोजां पस्टार ना होआबा, गायनाय बायदि खालामाबा मानसिफोरा गायदों साननाय नङा। दे, बयबो मोजां था, गावबा गाव पजआव था दे। दे दे दे। आच्छा बेटा, बिदिसो नोंनि आखला, नोंखौ ना बोननो थिनहरनाया आङो। जै एमाव राजा। आं ना बोनहैनो थांनो नागिरखादोंमोन दा, सिख्लाफोरा ज' हमथानानै आंखौ फटक साफायनो होदों। जै, जेबो खोनासंनो गोसो गैया आं, जल्दि ना बोनहैथां। माबार दाहाय बाथोन देनो मोनजायाबा नोंखौ उनगोनसो आं। औ र' बोनहैगोन। सिख्लाफोरनि सिगाङाव आंखौ रायदों लासिं सिंनो। बा, दानिफ्रायनो लाजिलाय सिख्लाफोरनि सिगाङाव रायबाथाय। खिबा खिनानै हासुबा हासुनानै खिथुफोरखौ मोजां सुनो रोङि गथ'आनोसो। आरे ओइ सिख्लाफोर, माइ गायदोंना फटक साफायनोसो फैदों नोंसोरलाय? हाय, माइबो गायदों, फटक साफायनोबो फैदों। फटक साफायनोसो फैदों हाय, फटक साफायनोसो। ओरैनोबाथ' मावनो दांनो रोंखायानोसै। नोंहालाय मा खर' साखांदों? मारै साया हाय? बेफोरबायदि आखुजि आखलनि सिख्लाफोरखौ नुबाथाय आं बिराद खर' सायो। साला मावनो रोङा दांनो रोङा, मावफ्लानानै खिथिबाय थागोन। हा, मावनाय थां माथां। ओइ, जोंहा फटक साफायनानै हगारदों, नोंहालाय मा जादों? फट'खौलाय जेरावबो साफायखायो माथो, अबावबाफोर हटेलफोराव थांबा, मन्दिरफोराव, शपिं मलफोराव थांबा, सोरनिबा हाबाफोराव थांबा, बेफोरावबोथ' जों फटक साफायो। बेफोरखौ साफायनानै हेगारबा मानो जेबो होना? बे मावनाय दांनायाव फटक साफायनायखौ हेगारबा मा दाय जायो? मावफ्लादोंबाबो दांफ्लादोंबाबोथ' मावदोंथ' दसे समनि थाखायबो। जाम्बा मास्टार। ए, नोंसोर आंखौसो बिदि बुंबावदों हा? आयौ, मालाय दख'नाफ्राबो गोदान गोदान लायथार। नोंहा सुनानै गाना खोमा, आरो बेनिखायनो नोंना दख'नाया गोजाम। ओइ थहालिफोर, सोरखौ बुंदोंहाय? हा, सोरखौ बुंदों? मावा दाङायाव मावफ्लानो आन्थाल' फटक लागोन, ओमफ्राय मावग्रा सिख्लाफोरासो बरनाम मोनफागोन मावा दाङानो फटक लादों होननानै। मावग्रा सिख्लाफोराबो बेसेना नोंसोरनि थाखायनो बरनाम मोनफायो बिसोरो मावाखै होननानै। ओइ, गाबागाव दुब्लियाव थांहाय, बेयाव दावराव खालामबाय थानो हाया जोंनि खाथियाव। आयु, दानि थिख्लिजोंनो खुबैगारगोन आं रागा जोंबा। ए, मा दावराव दावसिलाय? नुवाखै नुवाखै, नै सिख्ला मोजांफोरनि आखलफोरा, दख'ना गोदान गोदान गाननानै, जुग्रुब जुग्रुब दख'ना गाननानै बेयाव माइ गायदों, बेबो खालि फटक साफायनोल'। आय, बुंनो रोङालां दानि जुगनि सिख्लाफोरनि आखलखौ, बुंबा दानो दाय जागोन। जिखियानो जादला बारु, थौ फोथाराव माबार। आरो हाफां, मा थिख्लि लालाबायखो नोंलाय हा? ए, बे थिख्लिया नोंनि थाखायसो, नोंनि थाखाय ओंखाम हरफादों नोंसानि आइया। ओमफ्राय अमा राजा नोंहालाय? हाय, सोरनिबा गलांना थाबोनाय खोथिया मोनबोदों आं, बेखौ लाना फैबाय आरो आंलाय। ए ए ए, फैदो होमबा फोथाराव गासैबो। ओइ सिख्लाफोर, फै नोंसोरबो फट' लानोबा जोंहानि फोथाराव। दे, दाहाय थांगोन। बे बमब्र फाग्लाया दाबो खोथियाखौनो लाबोनो हालाना। दहायनो माथो खोथियाखौ दोनहैनोसै आं होननाया, माथो गैया। जानोहाय मानोथो दाबो सफैलाथाय। ए माथो मालाबानो सफैग्रोबाय नोंसोरो। जोंफोरा दब्लायसे गायखांना फैबावबायसो बै खोथिया थिलि खाथियाव। हा हाफां, नोंहालाय मानो एसेबां गोबाव जाखो? माथो खालामनोहाय, नारजि बुदांनि खर' जाना फैदों आं, नांलायना फैदों आं। आयु, मासि नांलाय नोंसोरलाय? माथो होनो आरो, नांलायनोसो हाबा जानाय बायदि जादों। सानफ्रोमबो नांलायग्रा जाबाय बे नारजि बुदाङा। जि बाहादुरि जाबाय, मिथिबाय ना? कन्ट्राक्ट मावनानै आरो लामायाबो दुगि दुगि सानैसो सिख्लाखौ लोगो मोनबाय दा, बिसोरजोंबो नांलायना फैनायावनो गोबाव जाबाय। बेसे नांलायनो हायोहाय नों हाफां? औहाय, नांलाय नांलाय मानसियानो रानजोबथारबाय। आरो हनै बैयावबो नांलायना फैखांबावबाय। सानैसो सिख्लाफोरा ओरैनो फट' लानोल' माइ गायफैनायालाय दख'ना गोदान, लिपस्टिक, पाउडार दाफबजोबनानै। माथो खालामनो आरोहाय, बैसोरनि थाखायनो, साफा सानै सिख्लाफोरनि थाखायनो जोंफोर मावथिफोरासो बदनाम जाफायो। बादो बादो, बेफोरखौ खर'आव साबाय थानाङा। फै, माइ गायफै। अ खोथियाखौनो दाबो फैला बमब्र'आबो। आंनि नाम लाबाय, आं हाजिर जाबाय दुमफाव। शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। ऐ हामालै बिदि बुंनो। ओइ बमब्र', सावरि जानो लिंहरबा लिंहरनानै खोथियाबो मोजाङै होफैया, माबो होफैया, रागासो जोंबाय दे आं। अलाय र' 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 लाबोनोसै आं, लाबोनोसै। ए अमा राजाबो फैगासिनो दङ। मालाय साला सुवादफोरा आंखौ रायखुमादों नामा? दानो सावरि थावरि जायालासिनो थांफिनगोन आं ब्लदनो। थै, बिदि नङालै। ओइ अमा राजा, नोंखौ थोर थोर गिनायखाय आं बेनिखायनो नोंनि खिथु उनावसो थानानै नोंखौ रायखुमागोन। हा, नोंखौ गिया आङो, नोंनि मोखाङावनो थानानै नोंखौ रायखुमानो हायो आं। दा दानो खोथियाजों खर'आव खुबैना हरगोन आं। आंबो हाब्रुखौनो नोंनि खुगा सिङाव सोना हरगोन दा। साला सुवाद। फङाला दाउला भेरा। दे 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 दे, उनाव नांलायबाय थानो हागोन दे, गायग्रो फुग्रो। र'लाय, जेबो जाबोआखै आं, माबा मोनसे जाग्रोना लानो आं। ओइ अमा राजा, बेयो बमब्रनिसो। ओइ बाद दे, बिसानि न'आव सावरि जानो फैदों जेब्ला जानो लोंनो होखानांखागोन ना जोंनो। देलै दे, हो इनो अमा राजा नोंनो हो दे, आं जायाबाबो जायो। ओमफ्रायलाय बोरो सन्थलाया? लिंहरदोंमोनलै, मालाय मैगंसो फानहैलायबायनो। दे दे दे, खोथिया रानफै, गायलाबायनोसै। हनै माथो दाउस्रि देलायबो फैदों। दाउस्रि देलाय, अमा अरनायाव सैमा गाग्लिनायसो जागोनलै बेनि माइ गायनाया। ओइ, रोंबाबो रोङाबाबो गायनो फैदोंथ'। खोथिया मोननै आखा मोननै रोगानांनायखौनो जि दुगा आरो बे। ओइ दुमफाव लोदो बुसाव, बेयो लामायाव मोनबोनायसो। ओइ राखेब साला। आयला, आंखौ राखेब होनदों हा? है, जाबाय दे, हौवा हिनजाव थां माथां नांलायबाय थायो। दे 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 दे, गायदो गायदो। ओइ अमा राजा, माबार जानोबा जाहाय, माइ गायनोसै आंहाबो। खाब्रां खुब्रांब्रा, बे हिनजाव जाथिफ्रा मानसि खाब्रां खुब्रां जायोब्रा हाबा जाखांनायनि उनाव। मानि खुसियावलाय नंनाय नंनि हा हा हि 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 होननो आंलाय अमा राजा? एसे गोदै रायलायनांगौब्रा है, एसे गोदै रायलायबासो मोजां मोनो दा। बेनिखायनो गार्लफ्रेन्ड गोदान गोदान लाजायोलै हाबा जाखांनाय हौवाफोरजोंबाबो। नों फाफोरजोंबाबो होननानै बुंदों अमा राजा। गाव गावनि गोसोआनो थिग नङा, हिनजावफोरासो दाय जादों। औहाय, जों हिनजावफोरखौसो दाय होयो दा। हौवाफोरालाय हिनजावानो गाज्रि जाबावगोन, नङाबा गाव गावनि आखलानो मोजां नङा। हेइ, नोंसोर बेबायदि खेंख्ले खांख्ला दावराव दावसि खालामबाय थाबा अबेसलि बेलेग हिनजावखौसो मोजां नुखागोन। माइ गायनाय फोथारफ्रावबो इसेबां दावराव जायोना जानोबो। बेनिखायनो खोनासं दुमफाव, सोमस्रि, दाउस्रि देलाय, हाबा जायालासिनो बिदिनो थाबाय था नोंसोरो। हाबा जाखांबा नांलाय खमलायसो जागोन। दा बिदि सिगिनो हामो नामा? हांग्रि मोनदि साला, एरलु एरलु थिगथार माथो नोंबो दाना। हांग्रि मोनदियालाय थिगखौनो बुंदों माथो अमा राजा। हाबा जाखांबालाय माथो एसेबाबो बोरैबा जाखायो, न'खर संसार सालायनांगौ मानांगौ, बिराद टेनसन। बे टेनसन होनानै टेनसनखौ बिखौ बाना लाबाय थायालां, जोग्लिजोबो आं टेनसनफोरखौ, बाद दे। ओइ खोनासं बाबाय आं, अमा राजा, थां खोथिया लायना फै। ओइ बमब्र थांखादों। नोंलाय मानोथो फैदों होनबालाय? नोंसोर बायदि मानसिखौ नायनो फैदों आं, माइ गायदों ना गायाखै ना ओरैनो सावरिनि नामाव बेदर जाफ्लानो फैदोंसो नंदों आं नोंसोरखौ। बेदरखौ नुफेराखै आं, बेनिखायनो जानो लुगैसोनानै फैदों आं। माबायदि बेदरनि मोखां गन्थ'खौनो नुवाखै, बेनिखायनो सावरि जानाय भाजिनि बेदरसो जानो फैदों आं अमा राजा। नै थाङै थुङै नुबायना दुमफावनि आखलखौ, बेदर जानोसो फैमारदोंनो। ओइ अमा राजा, बांद्राय खोथा माबाना, थां खोथिया लाना फैथां। थांदो थां अमा राजा, खोथिया लाना फैथां। है, फट'आनो मोजां सिखारासैहाय, हाब्रुआसो एसे एनै नांलायलायबाय। हाब्रु नांबासो गायनाय बायदि नुगोन दा। औ, हाब्रु एसे एनै फोनना लाहाय, नङाबा हाब्रु नाङाबाबो दाय जागोन। बिदि सिख्लाफोरखौबाथाय थां थां थिं थिं होनोसो लुगैयो आङो। हाब्रुबो नांजानो लुगैयो, हाब्रुबो फोननानै लायो फट'नि थाखायनो, सेल्फि मोनसेनि थाखायनो। हाब्रु सिङावसो खर'फोरखौ एब्रेजोबना होनो लुगैबाय आङो। हनै नाहरलाय, जोंखौ माबोरै नाहरगासिनो बिसोरो। ओइ, जोंखौ मानसि दिन्थिहरदोंहाय, माइ गायनो फैनाया फट'सो लानो फैदों नोंसोरो? नोंसोराबो लादोहाय, सोरथो बादा होदों नोंसोरखौलाय? मबाइलानो गैजा रोङा खोमा बिसोरना। हाय, बांद्राय बुंबाय दै, आं सिरि दं होननानै जेखौनो मेखौनो खोथा मोनदों होनना बुंलाबायनाङा। हा,। नोंसोरालाय मानोथो माइ गायाखै होनबालाय? जोंनि फट' लानाय, सेल्फि उथिनायखौलाय मानोथो नायबाय थादों? ओइ लाजि गैयैफोर, बे दब्लाया जोंनिसो, जों गायनो नांगौ बे दब्लायखौ। होगार। नोंसोर बे थाइयाव थानानै होबालाय जोंलाय बोरै गायनांगौ जाखो? साला थङालि सिख्लाफोरनि थाखायनो जों मावग्रा सिख्लाफ्रासो बदनाम मोनफायो। मावा दाङा सेल्फि लायो होननानै जोंसो मावनानैबो दांनानैबो फट' हगारनो हाया। जोंफ्रा दुखु मोनो आरोहाय जोंखौ सोरबा बिदि बुंहरोबा। नोंसोर बायदि सिख्लाफोरनि थाखायनो जोंफोर मावग्राफ्रा बिदि होनजानांगौ जायो, मिथिबाय? नोंसोरासो होनजादों दा। ओइ, बांद्राय खोथा बुंनो हाय सिख्लाफोर। ओइ गोसोम बन्दि। ओइ, सोरनि थास' खुगा बे गोसोम बन्दि होननाया? सोरनि खुगा बे हांग्रि मन्दिखौ गोसोम बन्दि होननाया? गोसोमखौ गोसोम होनाबा गुफुर होननांगौ। आया, बिदिसो बावना दानो खदालजों जावख्लाबजोबना हरगोन आं, गन्थं खुगा स्लिम खालामना हरगोन आं। थुदो थुदो, थांनोसै। साला सुवादफोर, गोसोम होननानै बासिफैग्रा। माथो मानसिफ्रा मावजि बायदि जाजोबना दं। फेसन कम्पिटिसनाव फैदोखाय जोङो मोजां जानो। ओमफ्रायलाय नोंहालाय मानो एथ' लेट जाखो? गायखांलायनोसै जों, नैबे दब्लायसेल'सै। आंनालाय आरो जासिगोन मोनसिगोनखाय फैदों आरोलै। दे दे दे, जाय फारा फारि हागौ बे दब्लायसेखौ गायदो, थांनोसै दे बयबो, दे गायदो।